बड' अथेन्टिक किटचेन प्रजेक्टखौ रायजोखौ माबायदि बरायनो आं रायजोखौ जेनेबा बिदिनो जानाय लोंनायजों मोजाङै हेल्प होनो होननानै सानदों मानो होनबोला जोंनि बे उदालगुरि जिल्लायाव एसे जानायफोरा एसे प्रब्लेम जायो टाइम लानानै बिनिखाय आं सानदों जेसां हायो मोजां सार्भिस होनो होननानैहा बेयावहाय जेनेबा फुंनिफ्राय 10टा बाजिनिफ्राय मोनानि 10टा बाजिसिमहालागै एसे सार्भिसखौ होगोन होननानै सानदों जाहाथे मोजाङै मोजां जुदि रायजोफोरा गनायनानै लानानै बे हटेलाव जाफैयो बा मिन्थिसारनानैहा गासिबो फैगोन होननानै आं आसा खालामदों बे हटेलनि अफ डे माबाफोर थागोन अफ डे सानडे थागोन सानडे औ बेनि सानडेनि अनगायै गासैबो औ खुला थागोन अपेन थागोन फुंनि खैथासोनिफ्राय फुंनि 10टासोनिफ्रायनो जागोन आरो बियो जेनेबा लान्चआ जेनेबा 10टानिफ्राय जाहैगोन ओमफ्राय आरो फास्ट फुडआथ' एभेलेबेल जेनेबा थागोन आरो बेयाव अर्डार रुटिफोरबो थागोन बिदि ओमफ्राय आरो इथिं मम' सम' गासिबो थागोन चिकेन पक'रा बिदि थागोन बेनिखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों जेनेबा बिसिम फैनानै जेन आंखौबो एसे हेफाजाब होयो बा आंबो जेसां हागौ आं रायजोफोरनो एसां मोजां सार्भिसखौ होनो थाखाय नाजागोन थेंक इउ लोगोसे नैबे रेस्टुरेन्टजोंनो लोगोसे खाथियाव जों मोनसे आरो सेन्टार बानायनो नागिरदों डक्टर चेन्नाइ एपल'निफ्राय बानायगासिनो दङ दा जाथ'वाखै जानुवारियाव जों बेखौ इन'ग्रेसन खालामगोन बिनि थाखाय जोङो बेयावबो लोगोसे मोजां डक्टर डिपार्टमेन्ट वाइसआव फैगासिनो दङ बिनिखाय आं सानदों जेनेबा अपेनिंनि सिगाङावनो जेन एसे इखौबो मिथिसार होनो होननानैहाय गासिबो फैनो हागोन डिपार्टमेन्ट वाइसआव डक्टरफोरखौ मोनगोन मोजां डक्टर फैगोन चेन्नाइ एपल'जों टाइप थागोन लोगोसे थागोन बिसोरनो सार्भिसखौ मोजां होगोन बिनि थाखाय सब मासावहाय 2 बा 3 बेबायदि फैगोन तारिख बाय तारिख बिदि फैगोन जों मिथिहोगोन उनावहाय बिनि थाखाय आं ओरैनो जास्ट मिथिसार होनो थाखाय बेखौ बुंनाय जाबाय माने देहा फाहामनायजों लोगोसे गोथाव जानायबो मोनगोन आरो देहायारि जिखिनि डक्टरा साजेस्ट खालामगोन बेबायदि प्रोभाइडबो खालामगोन औ बेखौबो जों बेनि थाखायनो आंनि बे रेस्टुरेन्टखौबो सालायनो थाखाय आं जेनेबा आखायाव लाबाय बिनिखाय बे खाथियावनो जेन सार्भिसखौ होनो हायो मोजां लोगोसे जि डक्टरनियाव फैगोन बिसोरबो जेन गांना उखैना फैनायफोरा जेन मोजाङै जानानै थांनो हायो बे सुबिदाखौ थाखाय आं बेखौ खालामनाय जादों थेंक इउ खुलुमबाय दिनै जोंना आबौआ नैबे गलमानि एसे साहा आरो हायार सेकेन्डारिनि स्कुल खाथियाव आरो जेजेबि ससियेल वेलफेयार अफिस खाथियावहाय दिनै रेस्टुरेन्ट खुलिबाय रेस्टुरेन्टआव मोननो हागोन अल काइन्डस अफ रेस्टुरेन्ट फास्ट फुड आरो लोगोसेनो माबानि ओंखामनि थाखायबो गासैबो बर'नि आइटेम थालि नारजि अमा सबाय दाउ आरो लाथा एम्फौ गासैखौबो मोननो हागोन नोंथांमोना फैनानैहाय जाफै नोंथांमोना बिनि गोथावखौबो लाफैदो आरो बयबो रंजानानै जेन जोंनि आबौखौ जेन हेल्प खालामो सहाय खालामो आरो बेयाव गासैखौबो मोननो हागोन आरो अफिसनिफ्रायबो जेनेबा गोजौआवबो अफिस दङबा बहानिफ्रायबा फैगोन बेयाव जाफैनो हागोन मेंनानै दसे रेस्ट लाफैनो हागोन आरो बयबो गोजोननायखौ लानो हागोन स्पेशली बियो बर' अथेन्टिक किटचेन होननानै मुं होदों बर' अथेन्टिक जेसेबांखिनि स्पेशली अनला खारै सबाय नारजि गासैखौबो मोनगोन नोंथांमोना जाफैनो हागोन गासैखौबो मोनगोन खुलिनायनि टाइमाथ' जेनेबा 9टानिफ्रायनो बिदि रेडि जानानै थागोन बेयाव जाफैनो हागोन 9टानिफ्रायनो अफिस लान्च डिनार बेफोरखौहाय जोङो माबानिफ्राय होसिन 10टानिफ्राय 11 बा बेनि गेजेरावनो मोननो हागोन मोनानि जानायनि थाखाय उदालगुरियाव गोबां माने दावबायारिफ्रा नायगिरनानै मालाबा हाखा-दावरा जायो नोंथांनि बे हटेलनि गेजेरजों मोनायावबो जानायनि आदारखौ बेयाव मोननो हागोन मोनायावहाय 10टासिम मोननो हागोन 10टानि उनाव मोननो हागोन दाहाय बेयाव ओरैनो बर'नि जानायजों लोगोसे फास्ट फुड गासिबो बर'नि गासिबो बड' अथेन्टिक किटचेन होननानैहाय गलमानिफ्राय साहा फैनानै ससे साहा फैबानो उदालगुरि जिल्लानि उदालगुरि डिस्ट्रिक्ट गलमा चक ससे साहा फैनानैहाय हायार सेकेन्डारि स्कुलनि एसे खोलाहा
आरो गोजौहाय जेजेबि अफिस ससियेल वेलफेयार अफिस दङ बिनि गाहायावहाय नायनानै बड' अथेन्टिक किटचेन बेवहायनो हाबफैबानो जाबाय गासैखौबो मोनगोन मोनावनि 10टा बाजानि फुंनि 9टानिफ्राय मोनावनि 10टा बाजासिम नोंथांमोना गासैखौबो मोननो हागोन बेवहाय रेस्टुरेन्टनि फास्ट फुड अल काइन्डस अफ फ्रेश फास्ट फुड आरो लोगोसेनो थालि ओंखामनि गासैखौबो मोननो हागोन बेवहाय उदालगुरियाव मोजां मोनसे खायद' जानो हानाय गोजान नोंथाङा औ आं जोबोद मोजां मोनदों दिनै बेयाव मोनसे बड' अथेन्टिक रेस्टुरेन्ट जिथु अपेनिं खालामनाय किटचेन बेयाव थाफानानै मोजां मोनदों आरो आंनि मिथिनायाव साखोन सिखोना मोजाङैनो बिसोरो थिग खालामदों आरो बेबायदिनो बिसोरो दैदेनगोन आरो बिदिहै जानायनि बेबस्था मोजां बेबस्था बेयाव दङ आरो जिखिनि आइटेम बिसोरो लाखिदों बेबो एभेलेबल जागोन आरो बेयाव फैनानै कन्टेक्ट खालामब्लानो बेफोर गासैखौबो मिथिनो हागोन फार्स्ट डेनि अपेनिंनि फास्ट फुड नोंथाङा दिनै जाजेननो दङ माबायदि औ बेखौ जानानै आंथ' जोबोद मोजां मोनदों आरो बेथ' बाहेरानिफ्राय लाबोनाय नङा जितु बेयावनो बनायनाय जायफोरा बनायगोन संग्रा बिसोरनो बनायनायखा आंहा मोजां मोनदों दे